मैयानि जे जाथाय जेराव सान्तिपुर आउटपोस्टनि मोनसे गामियाव 8था ट्रेक्टर इलिगेल टिम्बार ट्राफिकिं जानायखौ जे पाब्लिकफ्रा हमनो मोनदों, जे दस्रा एनजिअनि मेम्बार्सफ्रा जे हमनो मोनदों, बे टिम्बार खावनायखौ जों खोनानो मोनदों जे 640 CFTनि दंफां बेखौ EM रनजित बसुमतारी जे EM जोंनि BTCनि बिनि फर्म जानाय एनजिअ जेखौ सार्भिस प्रभाइडार आरो सार्भिलेन्स एनजिअबो बुङो, बे एनजिअआ इलिगेलि टिम्बार ट्राफिकिं खालामदों। बे खालामनायनि थाखाय जोङो बनसु आरो आत्सु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो बर' फरायसा माहारियारि आफाद बनसु जोङो फैनानै बेवहाय धरना प्रदर्शन खालामफैदों आरो डिसिनोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो बेखौनो डिमान्ड खालामदों जे चिरां डिसिनाव जे थाबैनो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। बिसोरो एनजिअनि नामाव इलिगेल खामानि मावगासिनो दङ। दा पाब्लिक एनभाइरनमेन्ट आरो लकेल ट्राइबेल्सफोरनि फरेस्ट भिलेजाव जाय थायो बिसोरखौबो हाराहास्ति खालामगासिनो दङ, हेबक जागासिनो दङ गामिनि मानसिफ्राबो। दा बे कमप्लेन फैदों। दा ओंखायनो बे एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ हमनांगौ, दंफां सिखावफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ। आरो जे एनजिअ जे जोंनि EMनि फर्म खालामनाय बे इलिगेल एनजिअ जे जायगायाव जोङो बिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारबो जों मोनाखै। दा नामाव सार्भिस प्रभाइडार सार्भिलेन्स एनजिअ होननानै बुंगासिनो दङ, बाट दे आर डुइं इलिगेल एक्टिभिटिस। बे मारै एनजिअ जानो हानांगौ इलिगेल एक्टिभिटिस खालामग्रा एनजिअ माने अर्गेनाइजेसना। दा ओंखायनो जोङो तीब्र कन्डेम खालामदों, तीब्र गरिहना होदों जे बेफोरबायदि एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो बेफोरबायदि दंफां खावलायलायनाय पाब्लिकजों हमजालायनाय एनजिअआ एसे माने लाजिनांथाव एनजिअ। दा बिनि थाखाय बेखौ बेन खालामनांगौ आसाम गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनोबो हरदों आसाम प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो, आरो मानगोनां CEM जोंनि प्रमद बर' सारनोबो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों थ्रु DC। जे फरेस्टनि मोजांनि फरेस्ट भिलेजनि थाखाय मोजां खामानि मावालासै जोंनि EMआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ बेफोरबायदि सिखाव खामानि मावगासिनो दङ नामा? बे बिराद गिदिर सोंथि जानानै दं जोंनि BTC पाब्लिकफोरनि गेजेराव। दा पाब्लिकफ्रा दुखु मोनदों, लकेल भिलेजार्सफ्रा दुखु मोनदों। बेफोरबायदि इलिगेल खामानि मावग्रा EMखौ जों डिमान्ड खालामो जे जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ। बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ, नङाबा बेफोरबायदिनो दंफां दानजाबाय थागोन। बेफोरबायदिनो बे फरेस्टनि जे गामिनि मानसिफोर बिसोरबो अयनाय खालामजाबाय थागोन, सोरबा गावथार जाबाय थागोन, सोरबा बुजाबाय थागोन। ओंखायनो जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ अन द डिपार्टमेन्ट अफ फरेस्ट एन्ड रेभिनिउ अफ BTC। थेंक इउ। आच्ছা, दिनैनि बे हाबाफारिखौ मानो लादों? जाहोना बेनो, सारा बुहुमाव ग्लबेल वार्मिं जागासिनो, गरम बारा जाबाय, बिफां लाइफां बयबो गायदों, बयबो गोसो होलायदों, गभर्नमेन्टआ गोदान प्रजेक्ट लादों। दा गभर्नमेन्टआ हारसिङै मावनो हाया होननानै रायजो राजानि हेल्प बिदों, एनजिअफ्रा हेल्प होदों गभर्नमेन्टनो। नाथाय एनजिअ नांगौ होननानै जोंनि गभर्नमेन्टनि, जोंनि BTCनि EM रनजित सारा माखासे एनजिअ लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टजों खामानि मावदों। नाथाय जोंनि BTC हालामाव एनजिअआ दंफांसो खावो। बे मारै जाथावो? जघन्य। बेबायदि बबेबा खोनाफेरदों? बिनिफ्राय दुखुसिन मा दं? जों मा होननानै दिखारगोन, मा होननानै रायनो जों? बेफोरबायदि हाबा मावो। दा बिनि थाखायनो जोङो दिनै DC अफिसाव DCनि थ्रुयै जों माखासे मेम'रेन्डाम होदों। जोंनि गभर्नर, जोंनि फरेस्ट मिनिस्टार, मिनिस्ट्रि अफ फरेस्ट, बेफोराव जोङो मेम'रेन्डाम होदों आरो गाबोन समफोर जोङो FIR होगोन। बेनो आरो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिदो, फरेस्ट मिनिस्टार जानानै जोंनि हाग्रा बंग्राखौ नेनांगौ। माबा डुप्लिकेट एनजिअ दानानै दंफां सिखावसो खालामबाय। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव मा थाबावगौ? दंफां सिखाव
मुर्दाबाद मुर्दाबाद दंफां सिखाव मुर्दाबाद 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 एसेनोसै गोजोन्थों